आं स्पेसियेलि बर' रावजों जेसेबां जोंनि मेडिया ओंखारदों माखासे इउटिउबारफ्रा माखासे नेगेटिभब्लाबो माखासे मेक्सिमामानो माने बर' हारिनि माहारियारि एबा दानायनि थाखाय जेब्लायबो जोंखौ थुलुंगायो आरो जोंखौ माहारियारि एबाजों जोनोम जानाय मोनसे आफादनिनो साफा सोद्रोमामोन। बेनिखायनो जोंनि हारिनि आरो जोंनि हालामनि सिङाव जेसेबां थानाय जोंनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ फोजोबनानै थांखिजों दिनै जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि बे सरकारखौ सरकारनि सासे मुरब्बि जानानै आरो सरकारनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ थुलुंगाबाय थायो। दा रंजाथावना बाथ्राया जादों बोसोरथामनि गेजेराव बोसोरसेया जोंखौ मावनो फ्रि हेन्ड होआखैमोन मानोना कभिड जादोंमोन। अब्लाबो जों बोसोरसेखौ दाजाबल' जों बोसोरथाम जाबाय। बे बोसोरथामनि गेजेराव जोङो 1 लाखनिख्रुइबो बांसिन न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो जोङो लेन्ड पट्टाखौ जों होबाय। दानिया बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्राया जादों नैबे जोंनि हल्टुगाव आरो कसुगाव डिभिजनाव जोङो दिनै 10,049 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन। खिन्थु दुखुनांथावनासिन बाथ्राया जादों हाग्रामा बिथांनि समाव 17 बोसोराव मात्र 15,000ल' फेमिलिनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो लेन्ड पाट्टाखौ होनो हादोंमोन। अनलि 15,000। जोङो खिन्थु सानसेयावनो 10,000 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ। गतिके डिफारेन्सआ बहुत दङ। गतिके बाखिखौ नोंथांमोना सालिजानाय नायबानो जाबाय जों मा मावदों बोसोरथामाव आरो बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों। निस्सय मोनगोन। जों राजनितियाव जोङो गोदान बिथांमोन बायदि जोङो 17 बोसोर एक्सपिरियेन्स थानाय जोङो पार्टिबो नङा। खिन्थु रायजोफ्रा जोंखौ जुदि जोंनो आशीर्बाद होबाय थायोब्ला बे बोसोरबानि गेजेरावनो जोङो 100% फोजोबनो नाजागोन। हायिखौ टार्म्स मिलायिखौ कन्डिसन मिलायिफोरखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन बेखौ जोंहा मिजिं दङ। 100% मावजोबनो हायाबाबो जोङो 90+% जोङो जेब्लायबो मावनो नाजाथारगोन। गतिके जायफ्रा मोनाखै थालांदों बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा। खिन्थु नोंथांमोननि मिडियाजों मोनसेल' खावलायगोन जेन जोङो गोदानै हाग्रा सिफायनो नाङा। मानोना जोंनियाव 34% टटेल लेन्डनि 34%आ फरेस्ट लेन्डमोन। दा बिनिनो 14%आ अकुपाइड जाबाय। 20%खौ बासायना लाखिनाया जोंनि दायित्व। मानोना दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर हालामनि दैनि लेयारा 6 फिट गाहायाव दावखोलांगासिनो दङ। गतिके बेखौ बोखांफिनोब्ला जोङो हाग्राखौ जिखिनि हाग्रा दङ बेखौ जोङो संरैखा खालामनाया जोंनि दायित्व। आं बेखायनो नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं चेलेन्ज खालामो। बिथाङा 17 बोसोराव 15,000 होदों। जोंनि हाखौ दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा सानसेयावनो 10,000 होदों। जोङो अलरेडि 1 लाख प्लास जाबाय। दिनै जोंनि सानसेयाव होनाय 10,048 न'स फेमिलि एन्ड बिसोरनि 17 इयार्सनि 15,000 न'स फेमिलि। डिफारेन्स नायबाय बेसेबां डिफारेन्स दं। गतिके मावनाय आरो बुंनायनि गेजेराव फारागथि दं।